आंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों आंना बोराया दा गैला ओंखायनो थैलाय उजिलाय जों नांगालाव बहर होआ मिसलिया इउपिपिएल सरकारे এতিয়া मार्केटত लुंगि टुपि नमाय दिसे माइनरिटिर भोट लोৱাৰ কাৰণে एबार बायदोंब्ला बेखौ खनफिनदोंब्ला नाजादोंब्ला नाथाय गोरोन्थि जानाया स्वाभाबिक गोदान जोलैया आं बेखौनो होनबाय हेलो मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बे सासे आबैया बा जोंनिनो बर' सासे आबैया दिनै बुंदों आं नांगोलखौ सैया आरो नांगोलनि थाखायनो आंनि हौवाया बा आंनि बोराया जिउ गोमानो गोनां जादों बा थैनो गोनां जादों होननानै दिनै बे आबैया बुंदों दिनै नांगोल बा हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफनि थाखायनो आंनि बोराया थैनांबाय आरो जों बुग्लुं बुसि खालामजाबाय होननानै दिनै बे सासे बर' आबैया बुंदों लोगोसे आङो ट्रेक्टरनि अनगा आङो गुबुन पार्टियाव माब्लाबाबो जिन्दागिबो आङो भटखौ होनो हाया होननानै दिनै रोखा रोखा जोंना आबैया बुंदों स' दिनैनि भिडिअआ गोबां फानि थागबो लोगोसे दुखुनि बाथ्रा आरो लोगोसे फारसेथिं लाजिथावना बाथ्रा दिनै जोंहा मानाव गेदेर बिसि दैमारि सारा बुंदों भाइरेल जानायनि सायाव खेंफोरथि होफैदों लोगोसे सासे बिपिएफनि दैदेनगिरि ना मा बियो दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो लोगोसे प्रमद बर' सारखौ मा सोंखारिखो प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां बाथ्रा खेंफोरथि होदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबा जाबाय बे आबैनि बुंनाय बाथ्रा लोगोसे इसुजे दैमार सारनि बुंनाय बाथ्रा लोगोसे बिपिएफनि सासे दैदेनगिरिया प्रमद बर' सारनि हेंथायै मा बुंदों अब्ला आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो मिसलिया इउपिपिएल सरकारे এতিয়া মাৰ্কেটত লুংগি টুপি নমাই দিছে মাইনৰিটিৰ ভোট লোৱাৰ কাৰণে এবাৰ মিছা প্ৰতিশ্ৰুতি দি জিকিলে ইলেকশ্যনত কিন্তু আকৌ সেই টেঙা আমটো বিক্ৰী নহয় তাৰ কাৰণে ব্যৱস্থা এটাই ভয় দেখাওক ৰাইজক তাৰ পিছত প্ল্যান এণ্ড ডিজাইন কৰা সহায়ৰ হাত আগবঢ়াই দিয়ক কিছুদিন আগতে উচ্ছেদৰ নোটিছ পঠালে কিন্তু এতিয়া সেই লুংগি টুপিৰ দ্বাৰা ইউপিপিএল চৰকাৰে সমাজৰ মানুহবোৰক মানে যিসকলক উচ্ছেদৰ ভয় দেখাইছিল নোটিছ পঠাইছিল সেই সকলক আহি কৈ আছে যে তোমালোকে মাটিৰ কাগজ দিয়া তোমালোকক মেডি পাট্টা দিয়া হ'ব মাটিৰ সুৰক্ষা দিয়া হ'ব আৰু আমাৰ সাধাৰণ ৰাইজ ইউপিপিএলৰ সেই ফালাংগিবোৰৰ কথা শুনি কাগজ জমা দি আছে আৰু বিন্দাস আছে মইতো কাগজ জমা দিছো নো টেনশন পাট্টা হৈ যাব কিন্তু ইউপিপিএল সরকার ইমান দিনে কি কৰিলে ইমান দিন পাট্টা দিব পৰা নাছিল নেকি আকৌ এবাৰ জিকাব লাগিব তাৰ পিছত পাট্টা দিব নাইবা পাট্টা দি কিনে জিকাব আৰে মিছা প্ৰতিশ্ৰুতিৰ দ্বাৰা সরকার বনাইছে ভোট খুজিব কেৰেকে কাম কৰিলেহে ভোট খুজিব ৰাইজৰ পৰা যোৱা 3 বছৰে ইউপিপিএল সরকাৰে কি কাম কৰিছে কেটা কম্বল দিছে দুই এটা কালফাৰ বনাই দিছে ৰাস্তা ঘাট বনাই দিছে সেই ৰাস্তা ঘাট কালফাৰ কেটা কম্বল শুকুৰালিও দিব কিন্তু ইউপিপিএল সরকারের প্রয়োজন নাই শুকুরালি হলেও সেই কামবোৰ কইলে হয় কিন্তু সেইবোৰ প্রয়োজন আমার রাইজৰ নহয় আমার রাইজৰ মেইন প্রবলেম মাটির সমস্যা আৰু মিছলিয়া ইউপিপিএল সরকারে সেই সমস্যার ভয় দেখাই প্ল্যান এন্ড ডিজাইন কৰি সেই ভয়ৰ সুযোগ লৈ রাইজৰ পৰা ভোট লোৱাৰ চেষ্টা লুঙ্গি টুপিক নমাই দিছে মাটিৰ পাট্টা দিয়াৰ নামত ভোট লব এআই চিন্তা কৰিছে দিল্লীৰ মুখ্যমন্ত্ৰী কেজৰিৱাল ডাঙৰীয়াৰ দৰে কাম কৰি দেখাই দিয়ক তাৰ পিছত ৰাইজক কক যদি মই কাম কৰিছো তেন্তে মোক ভোট দিয়ক তেনেকে কোৱা সাহস থাকিব লাগিব কিন্তু ইউপিপিএল সরকার মিছা প্ৰতিশ্ৰুতি দি আহিলে সরকারত এতিয়ালৈকে শহীদ লাফিকুল ইসলাম আহমেদ সাৰ ডাঙৰীয়াৰ হত্যাকাৰী মুক্ত আকাশৰ তলত ইউপিপিএল সরকারত আহিলে লগতে এনডিবিও সংস্থাপন পালে কিন্তু এনডিবিৰ দ্বাৰা জীবৰ ক্ষতি হল ৰাইজৰ জীবৰ এটাকৰ দ্বাৰা বিটিসিৰ ৰাইজৰ ক্ষতি হল সেই ক্ষতিপূৰণ বৰ পালেনে ইউপিপিএলৰ ফালাংগিবোৰক কব খুজু দুখ মাথু আগৰ সরকারক দি থাকিলে লাভ নহব আপোনালোক এতিয়া সরকার আপোনাৰ সরকার 3 বছৰৰ পৰা চলি আছে আপোনালোকে কি কৰিলে আপোনালোক মাথু এটা কামে জানে ৰাইজক টুপি পিন্ধাব জানে সন্মুখত লোকসভা ইলেকশন কুকৰাঝাৰ সমষ্টিটো বহুত ইম্পৰ্টেন্ট হয় তাৰ কাৰণে ইউপিপিএল বিজেপি এজেপি এলায়েন্স কৰি কিনতে এটা ক্যান্ডিডেট দিছে আৰু আমাৰ সাধাৰণ ৰাইজ লুঙ্গি টুপিৰ কথা শুনি ভৱিষ্যত নষ্ট কৰাৰ ৰাস্তা ইয়াতে সমস্যা মেডিপাট্টা ইজ নট ইম্পৰ্টেন্ট সমাধান ইজ ভূমি জৰীপ হ'ব লাগে আৰু একেডখৰ মাটিত দুটা সংবিধানৰ আইন হ'ব নোৱাৰে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক আৰু 6 শিডিউল এক্ট দুটা হ'ব নালাগে আৰু সেই বস্তুটো কোনে ক'ব গৈ পাৰ্লিয়ামেন্টত তাৰ কাৰণে লোকসভা কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা এমপি বনাই পঠাব লাগিব পাৰ্লিয়ামেন্টত তেতিয়াহে
সেই বিষয়টোত মাত মাতিব কিন্তু লুঙ্গি টুপিৰ কথা শুনি মাটিৰ কাগজ জমা দি ভৱিষ্যতৰ ৰাস্তা বন্ধ কৰাটো কোনো এজন সচেতন মানুহে কেতিয়াও নিবিচাৰে শেষত সুইজাৰলেণ্ডৰ ৰাইজক এটা অনুৰোধ 500 টকাত বিক্ৰী না যাব কেটা কম্বল আৰু ৰাস্তা ঘাটৰ কিছু কাম দেখি বিক্ৰী না যাব তেনেকুৱা কেটা কম্বল ৰাস্তা ঘাট সৰু খুৰা কামবৰ চুকুৰালিও কৰি দেখাব কিন্তু আমি সমস্যাৰ স্থায়ী সমাধান বিচাৰিহে ভোট দিব লাগিব আশা কৰো সকলোৱে মোৰ ভিডিঅ বুজিবলৈ চেষ্টা কৰিব তো ভিডিঅ কো খাইতে सकता तब तक लेस्टर वासदर सही जिंदगी में शेयर बात करो अस्सलाम वालेकुम फ्रॉम स्विट्जरलैंड जों जेरावबो होआ जा ट्रेक्टरावसो होयो जों लाबोर जोंनि बोरायखौ नांगालनि मानसिया आर्मि लानानै बुथारदों आंना बोराया दा गैला ओंखायनो थैलाय उजिलाय जों नांगालावबो हरहोआ बहानि मादों आं मुजा बुस्थिनि माबा माइ खामला हो हानाय माने बिसोरो होसोयोमोन जोंखौ नांगाला ओंखायनो जों गाज्रि मोननानै दं दा ओंखायनो बिसिनि सावगारियाव जों थैब्लाबो बर होनो हाया जोङो बिसोरखौबो साबायखर बावनांगोन रोंबाबो रोङाबाबो जाबाबो जायाबाबो बबेखौ दा खुगा मेथाइ होननानै मिथिनानै बेखौ जुदि सोरबाया दिनै माने एलबाम बानायदोंब्ला बेखौ खनफिनदोंब्ला नाजादोंब्ला नाथाय गोरोन्थि जानाया स्वाभाबिक गोदान जोलैया आं बेखौनो होनबाय जे बेखौ दा खोनादोंसो सोरनिफ्रायबा मोसानाय नुफेराखै मेथाइखौ खोनाफेराखै दिनै जायनिफ्राय मोनदों बेहाबो आबुं खस्थ' गैजोबा सोरबा आरो गावनि माखासे माबाखौ सोफादेरबाय बायदिसिना खुगा मेथाइ बेफोर जागोन बेफोरखौ जों दाय हमलायलायनो नाङा नाथाय जों दा सोदांनांगौ आरो जायफ्रा बेखौ खालामनायाव गोरोन्थि होननानै सोरबा आसि थुना होदों बिथांमोनाबो बेखौ नाजावनानै लानानै फिन जों गोदान एडिसन कारेक्टलि बानायनांगौ दा बे जोंनि सम्पति ओंखायनो बेवहाय गोरोन्थिया जाखागोन नाथाय बिनि थाखायनो साजा मोननो नाङा आरो बेखौ लानानै जों गाज्रि सोंखारिनो नाङा नाथाय जों सुबुरुन होनांगौ जे बेखौ एसे सोदांफिनोब्ला मोजां जागोन गतिके जेबो नङा बे जागोन जोंनि गेजेराव गासिबो एथ' स' बोसोर जाबाय जे जों दिनै रेडिअनि मेथाइखौनो जों दिनै नागिरना मोनला बर'आव एसेबां मोजां मेथाइ दंमोन जोंहा स्टकआवनो गैया रावबो रेकर्डिं खालामाखै बेफोरो मेथाइखौ दिनै सोरबाया गोसोआव जि थादोंमोन बेखौसो लानानै माने गाव जि मखस्थ' दं आरो जेखौ गाव सानदों सुजुदेरनानै खननाय आं दा रेडिअ आर्टिस्ट एस'सिएशनखौ खावलायदों दाख्लैहाय जे बर' रेडिअ आर्टिस्टफोरनि बर' रेडिअ सेन्टारनि रेकर्डिंआ गाज्रि जाबायब्लाबो जाय आर्टिस्टआ दाबो थांनानै दं जाय लिरगिरिफ्रा दाबो थांनानै दं बिथांमोनखौ फिन लिरहोफिननानै सुर होहोनानै देहाया जालाबाबो दानि गोदान देंखोगिरिफोरखौ एखे रोखोमनि खनहोफिननांगौ आरो बेखौ जों प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगौ बे 50 बोसोरनिबो बारा 60 बोसोर 70 बोसोर जानाय रेडिअ मेथाइफोरखौ जोङो फिन दा गोदान जोलैखौ खनहोनांगौ जुदिअ जोंनिफ्राय रेकर्डिंआ गोमादोंब्लाबो दा बेफोरखौनो जों बुरखावनांगौ बेफोर खामानिखौ जों खामानि मावनांगौ आरो बेफोरनिफ्राय नांगौब्ला जोंनि बड'लेण्ड सरकारनिफ्राय 5 कौटिसो रांबाबो होनांगौ बास अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय आरो मोनथिखाबाय जोंहा बे आबैया दिनै नांगोलनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों जिंदगी थैलाय उजिलाय आङो नांगोलनो भट होआ आरो बे नांगोलनि थाखायनो आंनि बोराया थैनांबाय होननानै बे आबैया बुंदों लोगोसे बिस्वजित दैमारि सारा आनाया ब्रह्मजों माखासे थरखा थरखि जालायनाय बाथ्रानि सायावनो खेंफोरथि होदों बिस्वजित दैमारि सारा जे खुगा मेथाइ होनोब्ला जों बयबो खननो हायो आरो गोदान मेथाइ सुजुनानै जोङो बेखौ लगायदेरनानै जों खुगा मेथाइआव बाहायनो हायो होननानै जों मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारा बुंदों लोगोसे प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो एसामिस लेंगुवेजाव स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो अब्ला लोगोफोर आं मोनसे खावलायनाय नोंथांमोनखौ जायफ्रा आइजो हाबा जाखानाय महिलाफोर स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला जायफ्रा गरम बोथोराव गाननो थाखाय नाइटिफोर अर्डार खालामनो स' नोंथांमोननो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों स' नोंथांमोना बे नाइटिखौ अनलाइन शपिं खालामनो हागोन आरो खम बेसेनावनो मोननो हागोन